जेब्ला बे इउपिपिएल नि फाउन्डेसन डे बिथांमोनहा 5 तारिखआव जिहेतु दतमायाव जालांदोंमोन बेनि गेवलां मिटिङाव जोंनि मानगोनां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बे बाथ्राखौ डिक्लेयार खालामदों जे देग्लायनि फैगौ इलेक्सनाव बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएलआ 26टा मासियाव देरहानानै सरकारखौ दाफिनगोन। बे बाथ्राया आंनि माने अबजारभेशनाव सैथो 26ल' नङा एसे बारायबावगोन मानो होनबा दा गोबां गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएलआव जयेन जाबाय थानायखौ जों दा नुबाय थादों। बिसेसकरि मैया कंग्रेसनि एपिसिसिनि जेनेरेल सेक्रेटारि गर्जन मुसाहारि बिथाङाबो मैयासो जयेन जादों। बिदिनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयेन जाफैबाय थानाय बे दोहौआ सोलिबाय थादों आरो बिसेसकरि जोङो दा इउपिपिएलआव आंबोथ' बारा गोबाव जायाखै जोङो जोंनि 15,000 सापर्टार आंनि जिनाखि सापर्टारफोर दङ आरो 500 एक्टिभ मेम्बार्स बे पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट बेनिफ्राय पिपल्स डेम'क्रेटिक मुभमेन्ट फर बर'लेण्ड पिडिएमबि होननाय संगठननि गासैबो सोद्रोमाफोरा जोङो माने फैगौ बिसायख'थिनि बे थासारिखौ नायनानै बे इउपिपिएल दोलोखौ मजबुत खालामसिननो आरो फैबाय थानाय दिनावहाय बे काउन्सिलखौ साबसिन स्टेबल गभर्नमेन्ट खालामनानै रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनो शान्तिखौ माने स्ट्रेंथेन खालामनाय आरो डेभेलपमेन्टखौहाय बांसिन खालामनो हानाय बे खाबुखौ लानो थाखाय जोंबो माने गोसो मिलायनानै बहाय जयेन जाफैदों आरो बे मथेनो दिनैबो आङो बहाय बिथां राजु फंबायनि नैबे केम्पेइनाव आं दसे दान्दिसे नुजाफैदों मानो होनबा बे सराइबिल एरियायाव बिसेसकरि नैबे कलेजनि खाथि जिनाखि गामि बहाय आंनि गोबां जाथि खुरमाफोर दङ आं बिथांमोनजोंबो एसे सावरायलांनो नागिरदों दा जाहाथे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोना इउपिपिएल नि जानानै भट होयो। बिसोरनि नियम बिथांमोना 5 बोसोर नंजोबलाबाबो नैबे जिनाखि टेनियर दंमोन 5 बोसोरनि बेखौ मैया दाख्लै बे एमसिसि डिक्लेयार खालामनायनि सिगाङावहाय 5 बोसोर जाजोबाब्लाबो मोनसे एक्सपिरियेन्स जथेस्थ' गोलाव सम मोनबाय। आं सानो बे समा जथेस्थ' बिथांमोननि सेनियर लिडारशिपफोरनि थाखाय जथेस्थ' समाय आरो बहाय बिथांमोना गोबां पजिटिभ आरो नेगेटिभ बाथ्राफोरखौ मोनदांनो हादों आरो बेनि गेजेरजों बिथांमोना सोरखिबोलांदों। बेखायनो आं सानो बिथांमोना जथेस्थ' बे 5 इयार्सआव जथेस्थ' एक्सपिरियेन्स जाबाय आरो बै फैगौ 5 बोसोराव बे आरो साबसिन जागोन जों बेखौ आसा खालामो आरो बहाय बिसेसकरि जोंनि रला जिहेतु जों केन्डिडेट जानो लुबैनानै फैयाखै जोंहा जोंनि थांखिया जाहैबाय बेखौ स्टेबल गभर्नमेन्ट खालामनाय आरो साबसिन माने बर'फोरनि थाखाय जाहाथे मोजां खामानि मावनो हायो बेखौ नोजोर लानाय। बहाय आं मोनसे फंसे खोथा बुंनो नागिरदों बे जाहैबाय बिराद इम्परटेन्ट खोथा बियो बे जाहैबाय जोङो पार्टिनि बाहेरायाव थानानै मोनसे सिस्टेमनि बाहेरायाव थानानै होख्रावबाय थायालासिनो सोंखारिबाय थायालासिनो बै सिस्टेमाव हाबनानै बबेहाय नाट बल्टुआ ढिला जादों बुजिदोंना बबेहाय माबा मोनसे माने प्रब्लेम जादों बैफोरखौ थिग खालामनायाव हेफाजाब होनायासो साबसिन आरो बेखायनो जोंबो एसे खामानि एफा एनै माने मा होनो बेखौ कन्ट्रिबिउसन होनो हायो नामा पार्टिखौ साबसिन खालामनायाव आरो बे सरकारखौ मोजाङै माने खामानि मावनायाव जोंनिबो माबा मोनसे कन्ट्रिबिउसना आरो साबसिन खालामनो हायो नामा बे आसिलायै जोङो एक्सुवेलि इउपिपिएलआव जयेन जादों आरो आं आसा खालामो इउपिपिएल नि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ माने मोजां कअपारेसन होनानै जोंनि कन्ट्रिबिउसनखौबो मावफुंनायाव बिथांमोना गोसोआव लागोन आरो बेजों जोङो साबसिनै फैबाय थानाय समावहाय बांसिनै साबसिनै सरकार सालायनो हागोनखौ आं मिजिंथियो। आंनि मोनसे खोथा बे बिराद स्ट्रं मेसेज बिपिएफफोरनि थाखाय जे बिथांमोना जेखि जेसेबांखि होसिख्रावा मानो आं सानो बिथांमोना बे फैगौ इलेक्सनाव आरो गाज्रिसिन माने थासारियाव फैगोन बिथांमोननि जिनाखि हास्थायनाय जे रिजाल्ट बे बिथांमोन बुंनाय बादि बिथांमोन एनालाइज खालामनाय बादि जानाय नङा मानो होनोब्ला बिथांमोननि आमोलाव बे 15 बोसोराव आरो 2 बोसोर इन्टारिमखौ नायोब्ला 17 बोसोर माने बिथांमोननि खुंथायाव मेगन गोजा देखायलायनाय
बै जिनाखि पलिटिक्स बेखौ जोंनि दा रायजो राजाफ्रा लुबैला मोनसे समाव नोङो सरकारनि बिरुद्धै फंसे बाथ्रा बुंनो हायामोन बुङोब्लानो नोंखौ धुमकि होनाय सिगि सग' खालामनाय बायदिसिना माने बिदिन्थिया गैया नङा दङमोन जोंबो भुक्तभोगि बिनि थाखाय दा बेखायनो आं खावलायो रायजो राजाफोरखौबो जोंनि बिटिसि हालामनि रायजो राजाफोरखौ जे नोंथांमोना सिगांनि बै मेगन गोजा देखायनाय पलिटिक्सखौ लुबैयो बै माने बारहावाखौ लुबैयो ना गोजोन थासारि खौसेथि आरो जौगानायखौ लुबैयो बे आङो रायजो राजाफोरनो मोनसे प्रश्न आगारबाय आरोखि बिथांमोना जथेस्थ' माने सिन्था खालामनानै बे फैगौ बिसायख'थियाव भटखौ होगोन बेखौनो आं खावलायबाय आरो थेंक इउ